Sampai cekak. Sini media rong no, जों जतनो नंनि मीडिया नि बिसिंतै नुखा थानाय 3 तारिख महिलानि दिन आगरतला हाय जागावा सिनि खरकसा ट्राफिक पुलिस ऑफिसर बनो जे बुनि दफानि बररक हेके वानजि बसंनि बररक देबरमा सुद्रि पोर्ट हनै जाता हनमानि अबनो जों बेलायखे सिनाव खुमलंनै जों आपनो बेलायखे जों अर खानांगो तांगै अ जागावा देबरमा सुद्रि पोर्ट नानि नां अबनो बागैनो जों विशेष खायो अ जागाव जों अबनो दुख नांनाय तिनि जे रैली खायो तामनि बागै हिगाय जों पुलिस ऑफिसर से कुनु सेफ करे हिगाय पुलिस ऑफिसर न जा साथै जे मुसुतै हनै मानो हिगाय जों साधारणत ग्रामाव थांनाय रखसिनि पब्लिक रक जों तामंनाय बिनि भबिष्यत तामंनाय बिनि अबायके हानों पिनां खलायजक तंगाय जों जारा जाति प्रशासन तंनाय अ हानि बिसारक जों तामंनाय अबनि बागैनो अ पुलिस ऑफिसर न दाति दाति जे हनै रक न जे दाति दाति खलाय मा रमनाय अबन चिनि डिमांड अबन बागै जदि रम या हांगाय जों अ खुमलंग बासिङै जों अरने जे एडीसी हेडक्वार्टर नै जों अबने बागै जों कन्टिन्यू जे आंदोलन खलाय तंनाय बनो जे रम या साक रमै शास्ति रे साक उपयुक्त शास्ति रे साक पने जों अबने या काया तामनि बागै हिंगाय जे खरकसा तिप्रासा नुगै अमाके जे चातै मुचुंतै हिनमानि अबनो जों चाजागिया बनि बागै अर वानसा तिप्रासा है के जों तिप्रा हाव तंनाय रक सिनि बागै जों कुनु सेफ करे अब छुदु तिप्रासानो सिमे अपमान खलाया है के देबरमानो सिमे अपमान खलाया अब चिनि राज्य सरकार है के चिनि जे गवर्नमेंट तै तंनाय बंगनिबो अब हाके अपमान नङै दङ अबन बागैनो दोषी खलायनाय रङ जैसे जैसे सोमोन्दो अबनाय अबन चिनि मेन तिनि डिमांड अबन बागै तिनि जों इमारजेंसी जे अब हाय बलायखे दुखु नामन बागै जों अब हाय प्रोटेस्ट रैली मा खलायो आमबाय मुङै एफआईआर रंखा एफआईआर बाय सिमिया एफआईआर खायमा बाय जों टोटली अरेस्ट मा खाने दति दाति खलाय अरेस्ट मा खाने चिनि डिमांड अबन तंनाय अरेस्ट मा खायनाय अरेस्ट खायाचाक पंजाब जों अबन चिनि जे आंदोलन तंनाय अबन बागै जत्त अतिरप्रा हास्तनि जत्त तिप्रा सारक न आं अबन कयनाय तिप्रा सारक खानांनानि कक अब कुनु अर जों देबरमा सिमिया तिप्रासा गनो सिनि अब हाके डिमांड अब हाके जों साग नांगिया खक नांगिया खायजाक माने जेथिन तिने जों अ जागावा हानां पिनां खायजाक माने अबसे सिनि मेन तिनि दुख नांमानि कक अबन बागैनो तिप्रासारक जों अर देबरमा रियां जमाते जेसाबनो अर सुरु देबरमा न सिमि हिनमाया तिप्रासानो जे हिनमानि खलायो
अबनि बागैनो जों अबनि कठोर शास्ति कठोर तो कठोर शास्ति रनान बागैनो जों दिनाव माइ डिमान्ड खायो बनि बागै ताखकताय बुंगसां जों अबनि याकावै सारा त्रिपुरा गोनाङैनो अबहाय जुदि जातीयताबाद हेके जोंना माने जातिना तै हिंसा खायनाय दांगा खायनाय हेके जों त्रिपुरा हास्तेव तंनाय जत बररकनो जे अबहाय के त्रिपुरा सर नोपरै हानां पिनां नांनुया सामाने पुलिसनि अफिसार नोपरै सेफ खायमाने पाब्लिक नोपरै जा जाते खालामने अबनो बन्द खायने द अबन बागन जों राज्य सरकारनो मेसेज दङ अबहाय जे हामिया खायनाय दुसि खायनाय रंनो दाति दाति खालाय बनो रमै शास्ति रंनो कठोर तमक शास्ति रंनो बागै जों डिमान्ड खायो अबतो जों नुखा नंनि मीडियानि बिसिंतै जों नुखा चिनि बरम गोनां डेविड मुरासिं जे बर साइचुनो प्रोटेस्ट खायके अब तो चिने कोनो पार्टी बाया चंगरा पार्टी बाया अब जे मुसुमते जेहतो चंग त्रिपुरासा हिसाबै ब देब्रमा yang माने बहुत मुरासिं हायबनो त्रिपुरासाबले त्रिपुरासा नङैसे जुदि हंजा खंगाबो कोनो देब्रमा जमातिया फन हंतं देब्रमा हंतं कलाय फन हंतं जेसे फन चंग त्रिपुरासाङै खमबा अब कोनो चंग पार्टीनि न चंग हारि तलैया अब पॉलिटिकल चिन कोनो सम्बन्ध करे एचे चंग अ त्रिपुरा हानि त्रिपुरा बुसाङै त्रिपुरासाङै चंग अब प्रोटेस्ट खायो बनि बागै ब खालायका काहाम कक जों अबनो तैनो बनो सरङै खैमा बुया जेहेतु त्रिपुरासानि बागै जों अब खालाय त्रिपुरासानो अमाहाय खालाय माने जों जस्टिस नायो राज्य सरकारनि थिनि जों जस्टिस नायो राज्य सरकार अबनि जवाब मारनाय हेके राज्य सरकार अबनो तै दोषी खनाय रावनो दाति दाति एरेसमा खायने अबनो चिने तिनि नाव मेसेज दंनाय बाय